मानसि गोमादों। नंगौ, बर' हारिनि गेजेराव मानसि गोमानाया मोनसे सरासनस्रा जाथाय बायदिसो जालांबाय। सोरखौ सोर मिथिनो, मा मावदों, बबेयाव थांदों, बेफोरनि जेबो गुमुर गैलिया बे मबाइल जुगाव। थारैनो बे गोदान मुगाया मानसि गोमानाय, गुबुन जायगायाव खारनायनि सम नामा? जर'खायै बर' हारिनि गेजेराव दासान्दि मानसि गोमानाय, हौवा हिन्जाव गुबुनाव खारनाय जाथाया गोबां बारायगासिनो। दिनैबो बेबायदिनो मोनसे जाथाया नुजाथिबावदों चिरां जिल्ला बिजनी सिङाव थानाय सिलबारि गामियाव। मिथिनाय बादिब्ला सिलबारि गामिनि संसार जाफुनाय मौसुमी बसुमतारी मुंनि सासे बिहामजोआ दासान्दि गोमानानै दं। नखरनि सोद्रोमाफोरा मिथिहोनाय बायदिब्ला मौसुमी बसुमतारीया 6 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ' आरो गावनि फिसायखौ गारनानै गुबुनाव खारनानै दं। नखरनि बिहामजोखौ दासान्दि जेरावबो नागिरनानै मोनैलाय सोरबाफोर सुबुङा मौसुमी बसुमतारीखौ नुसनबायोब्ला नैबे मबाइल नम्बर 6003440067 आव थोंजों खौरां हरनो नखरा खावलायदों। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000 निफ्राय 20,000 होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।